fully equipped. Have you seen? Admission test sudah di Bali. Yes, it is ready. Document is ready. Today, tomorrow. Sorry. কিন্তু সময় এক বছর বেলায় হামবাই অতিব কাহাম যত মিডিয়া রল তুমি কনভারসেশন ফাইস পাইকা মিয়ানি সিং সিং ফিল্ড ভিজিট খাইমানি আনি লগে দङ চিনি ট্রাইবেল ওয়েলফেয়ার ডাইরেক্টর সেই চিনি পুরনি গরম বন্ধ এমএলএ एजिएम साइड दङ डिग्री दङ अनलाइन डिपार्टमेन्ट गरम दङ जों बोसखांनि आगस्ट डिसेम्बराव जों एकलाय बर' क्लासरुम दङ मोजाङै जारा जारायाव बिसेसकै 4 बोसोराव गाहाम पराशुना फैनानै मोननाय 30 जना चला 30 जना फरायनाय 6 नि सिनिसिम भर्ति होनाय बोसखांगो आं आसा खायो जत सिनि जे जायगा स्टार्ट खालामनाय माने जों गाहाम गायनो स्टार्ट खालामनो जाय एक बोसोर सिगाङाव सिनि जे स्कुल पाइ नामनि दिगुन थां दङ जों पाइमोन परे जों सिनि गाव सेफटि खानाय जत जारा आबुंखौ सिनि बर' राव जारा उपलब्ध लायजाब मते हेचारे खालामनो जों जागा बेसिरभाग जों जागा सुबिदा होनाय खामानि बागैनो जारा दाउखौ जोंनि बर' राव उपलब्ध लायदोंमोन बिसेसकै जोंनि बर' रावनि जोंनि सरकार नायो जारा जोंनि उपलब्ध लायजाब बिचारै खालामनो शिक्षित खालामनायनि बागै जोंनि दावखानो जों आगु गोजलांनायनि बागै जोंनि सरकार जों याप्लिसनाय जोंनि बर' रावनि बेले हामबाय दिनैनि जोंनि गभर्नमेन्टआव जोंनि गुड अपरचुनिटि जों माने दङ गांगांगन जोंनि अर जोंनि रायमा बिलिनि बिसिगो as a central school ekological school थांनाय यानिसिमि जोंनि ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार अमनो फैयो डिसकासन खालामफैजा नांनाय फैजा आरो फरे थाबो दिसनिसिमिबो ekological स्टार्ट खालामनो थांथ'बो खायनि बागै दिनैनि बेले हामबाय जोंनि ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार बिकास सारनो ओंखायनो अर दंबाय जत प्रशासनिक आं अमनो फोकस खालामनो दङ जारा दाबो जारा जोंनि अर ekological फार्स्ट टाइम जाते जोंनि अ स्कुल न जत प्रशासन दिग दियाबो जोंना हेल्प खायो जों सहरनि कायसा मिलायलाय जोंनि भविष्यत जोंनि रायरनो जोंनि एलाकानि रायरनो बाहाय डेभलप खालामनाय शिक्षा दिग दियाव दा अमनो फार्स्ट टाइम जोंनि ekological स्कुल मानमानि जोंनि जे कन्स्ट्राक्शन पाइ हांति जों आबो थासिं एमिनिस्टार साफ साका आरो थांनाय ओंखाय जारा दाउबो अ जे ekological मानि जारा सिया खरो अ दिनैनि निउस नि जारा जारा नुइ दंनाय हासाल साम्पा बिसकां बछराव जारा ता ओयारो एग्जाम रिया खरो बिसकां नरनि को चान्स दंनाय मिनिस्टार साबसिं लगे दङ जत गभर्नमेन्ट एजे बर्तमान जे गभर्नमेन्ट डेभलपमेन्ट नायो शिक्षा गत गाहाम बुंनायनि बागै सुजुग सुबिदारि दङ जारा ताबु सुजाराबो ekological अर खुलगै मिसियां थांनाय दङ अ निउस जारा देन सिनादि बिसकांगो टेस्ट रिखांनाय नरबो विभिन्न जागा हासाल सग्राना जों मनाय प्रायोरिटी दिनायना जों जाते रायरो भविष्यनि फ्यूचरनि जोंनि गाहाम बुंनायनि बागै अ चान्स मोननाय थानि बागै ताक्लाय जारा रियाक्रो खालि होरिनानि बागै नरक चेष्टा दिगा जों मन फोकस खालामबाय मैडम ताबो अरत पहिला ताक्लाय सुरु होनानि बागै जेला रिजन लाइ स्टार्टिं खालायनाय ओंखायनो नेक्स्ट इयार तो जों बोसोर आबो 12 बोसोर